नंगौ बे समाव फिन आरोबाव जों बेबायदिनो लामा लामा बेरायनानै आथिखालनि बिटिआर सरकारा हानि पाट्टा होनायखौ जों मिथिनो नाजागोन बिथां आदामोन साइकेल सालायना फैदों जों बिनिफ्राय मिथिनो नाजागोन बे समाव दसे सम साइकेलखौ लाखिनो थाखाय खावलायबाय बे समाव जोङो आथिखालनि बिटिआर सरकारा हा पाट्टा होनायखौ लानानै गामि गामि हाबदों दा नोंथांमोननि बे माजबाद ओनसोलाव आं दायो दंफैयो दा बे समावहा नोंथाङा माबे ओनसोलनि आङो बे गामिनि आस्राबारि खोदोमगुरि गामिनि आस्राबारि खोदोमगुरि बे समावहा नोंथांमोननि बे ओनसोलाव हा पाट्टा मोनदों ना मोनाखै हा पाट्टाखौथ' जों बोसोरनै सिगाङावनो प्रमद बर' सार फेरेंगा सार आरो गोबिन्द सारनि आखाइनिफ्राय जों मोननाय जादों बिदि आरो नोंथांमोना बेयावहा बेसेबांसो बोसोर संसार जादोंमोन गैयाबाबो आंबो 2000 सननिफ्राय दंफैयो बेयाव 2000निफ्राय औ बेसेबांसो मानसिफोरा बेयावहा दङ बेयाव गासै दङलै बेसेबांबा 21 ना 22 बेसेबांबा दंमोन आरोना ओमफ्राय फ्राय हा पाट्टाखौथ' रानजोबनाय बायदियानो जाबाय बिदि आरो दा बेल' नङा जोङो जेनेबा प्रमद बर'नि आमोलावथ' जों बहुद मोनबाय जेरै जोङो रेसन कार्डथ' मोनबायानो हमना लाजायो दा लेट्रिन सेटिंखौथ' प्रमद बर' सारानो होबाय दा बेबायदि आरो ओमफ्राय गोदोथ' जोङो 17 बोसोर जोङो माबानो मा होनोमोनलायो हाग्रामानो जों भट होदोंमोन नाथाय जोङो बेनो रेसन कार्डनि माबानि एप्लाइ होबाबो जों मोनामोन माने बिदि आरो दानि प्रमद बर' सारनियावथ' जों बहुद मोनबाय दा होमबाबो एसे रिकुवेस्ट दंबावो आरो जोंनाव माने बे प्रमद बर' सारा जिखिनि माखासे नांगौ बुस्थुखौ जोंनो होनो हाबाय थिग बेबायदिनो एसे आद्राखौ मावफुंबा मोजां मोनगोन जेरै लामा दलं बिदिनो स्कुल मोजां मोजांफोर एसे होफैबावोबा जों माने आरोबाव बिथांसिम गोजोननाय थाबावगौमोन आरो जोंनि साननाय मथे माखासेफोरा बुंनो सानदों दे आथिखालनि सरकारा हानि पाट्टा होआखै बेनि सायाव मा बुंगोन बियो गावसोरनि ओरैनो गोब्रामलाबायनायसो जागोनलै सार मानो होनबा जोंनोथ' जोंनो प्रमद बर' सारा जोंनो नांगौ बायदिखौ जोंनो होगासिनो दंना आरो जोंनावथ' मोनबायबो आरो पाट्टा गैया होनना बुंबा जों न'निफ्राय लाबोना होफैनो हायो जों बिदि आरो जोंनाव दंजोबो दा मोनजोबफ्रामबायानो साबायखर थाबाय जोंनिसिम बे समावहा जों रायजो राजानिफ्राय लामायावबो मिथिबाय आरोबाव जोंहा सासे आदा दंफैयो बेवहा जों मिथिनांगोन नोंथाङा माबे ओनसोलनि ओरैनो आङो जिंगाबिल आसाबारि आरो खोदोमगुरि गामिनि निश्चय बे समाव जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आथिखालनि प्रमद बर'नि बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना हानि पाट्टा होदों होनना बुंदों थारैनो नोंथांमोना ओनसोलाव मोननायखौ नुदों ना नुवाखै आरो नोंथाङा मोनदों ना मोनाखै ओरैनोथ' जोङो प्रमद सरकारनिफ्राय हाखौ मोनाखै नङा जों मोनबाय मोनैनिखौनो खोथायानो गैया बे जोंनि जिंगाबिल एरियायाव 90%आनो मोनबायानो मोनजोब्बाय 90%आनो दा जोङो साबायखरसो बावनांगोन जोंनि बिटिआर सरकारनि फेरेंगा सार आरो प्रमद सारमोनखौ बिटिआर सरकारखौनो जोङो साबायखर बावनांगोन जों जोबोद साबायखर बावदों जोंनि बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होनायनि थाखाय आरो बे हानि पाट्टाखौ होनायनि थाखाय बिथांमोनखौ जों जोबोद साबायखर बावदों लोगोसे जोंनि माखासे खामानिफोरखौ हमना ला रेसन कार्ड जों कार्डखौ मोनथ'वाखै मोनसिगोन लिस्टआ ओंखारजोब्बाय दा बेखौबो जों मोनसिगोन डिसेम्बराव रानगोन होननानै बुंदों आरो लिट्रिंआ दा 9000 खरि फैसा सोग्रोबाय दा बयबो मोनबायखौनो हमना ला माखासे मोनबावगोन आरो मोननो दङ दा जोंनियाथ' जोंनि गामियाव फ्राय भाग हाबजोब्बायानो आरो फैसा माखासेफ्रा लिस्ट फैबाय लेट्रिनखौबो जों मोनबायानो हमना ला आरो ओमफ्राय माखासे मा होनो बेखौ एमजिएन रेगानि खामानि बेफोरबो प्रमद सरकार फैनाय लोगो लोगोनो जोङो माखासे खामानिफोरखौ मोनबाय बे मा होनो बेखौ एमजिएन रेगानि खामानिखौ मोनबाय लिस्टआ नैबे माबायावनो फैसिगोन आरो हमना ला जोंनि गामिया खोदोमगुरि बे खोदोमगुरिनि बाथौ थानसालियाव आर्ट फिलिं आरो बाउन्डारि बेखौबो फैसिगोन औ थांनाय गोबाव समावहा बेयाव गुबुन सरकार दंमोन आरो दानि 3 बोसोरल'सो जादों सरकारा बेसेबां डिफारेन्स बेखौ बुंबाथ' बिराद माने साननो गोनां आरोना जोंखौथ' 2000 सननिफ्रायनो जों थाफैनाय बेयाव 2000निफ्राय जोंखौ भटल' होनो थिनो ओमफ्राय उनाव जोंनो जेबो माने होआ भट बायखांबाथाय रावबो जोंजों साफिफैया बिपिएफनिफ्रायथ' जोङो रावखौबो माने बेयाव भट बायखांनायनि उनाव माने बिसार लाफैनायखौनो जों नुनो मोना आरो लोगोसे बे एरियानि बिपिएफनि माखासे जि लिडारफोर बे लिडारफ्रा माने मथा मथि जोङो थगायग्रा होनबाबो माने लस गैया आरो सब थगायग्रा गोजा आरो बुंनो थाङोबा माने भटखौल' जोंखौ थुहोबाय थायो भटखौल' होबाय थायो बिनि उनाव जोंनो माने जेबो होनाय जायाखै आरो मा होनो पिएमवाइ जि न' बेखौ जों गोदोनिफ्रायनो लिस्ट हरबाय थादोंमोन
लिस्ट हरनायाव जोंनि फरेस्ट एरियायाव 10 खान 12 खान ना ओरैनो 15 खानसो लिस्ट फैबाय थादोंमोन आरो लिस्ट फैबाय थानायाव हाग्रामा सरकार थानाय समाव बेफोरो माने हाबख'ना थादोंमोन आरो जेब्ला जोंनि बिटिआर सरकार जाबाय बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव चेयारमेनाबो जोंनि बिटिआरनिनो जेनेबा इउपिपिएल सरकारनिनो जाबाय बे इउपिपिएल सरकारनि चेयारमेन जानाय लोगो लोगोनो जोङो नैबे फरेस्ट एरियायावबो PMYG न'खौ मोननो हाबाय आरो नोंथाङा हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै मोनबाय ओं मोनबाय नोंथांमोननि गामियाव हा नोंनि अनगायै मोनदों ना मोनाखै जों गामियावथ' फुरा जों गामियावल' नङा अल जिंगा बिलावनो 90% मानसिफ्रानो न'खरफ्रानो मोनबाय आरो गोदोहै माबोरैहाय जेनेबा डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा फैदोंना फैयाखैमोन आरो दायो फैदोंना फैयाखै आंथ' दहाय बुंखाबाय बिथांमोननि सरकार थानाय समाव जोंखौ मात्र भटल' होदोंमोन बिनि उनाव खुनु डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोङो नुवाखैमोन आरो दा बिटिआर सरकार जानाय लोगो लोगोसो जोङो लेट्रिनबो मोनबाय लेट्रिना 9000 फैसा सोग्रोबाय 9000 फैसा सोबाय दा जोङो गामियाव जोंनि गामियाव जोङो फ्रायभाग मोनबाय आरो जोंनि बाथौ थानसालिनि थाखाय आर्ट फिलिं आरो बाउन्डारि माबा मा होनो MGNरेगानि खामानिया नैबे माबायावनो मेसेङावनो हाबसिगोन आरो बिदि नंगौ बे समाव जों बे लामानि गेजेरावनो जों फैबाय थानायखौ जों सोंनो हादोंमोन आरो बिथाङा फोरमायदों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारावनो हानि पाट्टाखौ मोन्दोंमोन होननानै थिग बेबायदिनो आरोबाव जों गोबां रायजो राजाफोरनियाव थारैनो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो लोगोसे बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोना थारैनो हानि पाट्टाखौ होदोंना होआखै नोंथांमोना मिथिखाबाय दे नोंथांमोननि गेजेराव आनकाट निउस जों लाबोदों बेबायदिनो जोङो बे आस्राबारि होननाय मोनसे ओनसोलाव दं लोगोसे जोङो दिनै बेयाव रायजो जानाया मिनिमाम 22 बोसोर जों जाबाय 22 बोसोरनि उनावहाय जोङो एखेबारे जोंनि मेन समस्या जाबायमोन हानि पाट्टा मोनैनि थाखायनो जों किसुमान डेभेलपखौ बे एरियायाव जों लाबोनो हायाखैमोन आरो किसुमान आसनिफ्रा जोङो हाबाखैमोन नङा होमबा दा हाबिनि गेजेराव जों बहुद माने बेफोरबायदिनो प्रब्लेमनि थाखाय जोङो जेंनायाव जों गोलैनानै थायोमोन आरो दायो जोङो बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगोनो 3 बोसोर दा रानिं जाबाय 3 बोसोर जानाय लोगो लोगोनो जोङो हानि पाट्टाबो मोननो हाबाय किसुमान आसनि जोंनाव हाबबाय ब्लकनि थ्रुयै जोङो बेयाव लामा सोदों मन्दिरफोरनि खामानि सोनो मोनबाय जोङो दायो अलरेडि खामानि सोलिगासिनो दा बै दैमाफोरनि थाखायबो प्रटेक्सननि थाखायबो खामानि सोलिगासिनो आरो मा होनगोन बाख्नायनांगोन जोङो थांनाय 17 बोसोराव Bpf सरकारा जोंनो जेबो बेयाव हादान एरिया हिसाबै जेबो माने जोंखौ नायस'नामोन दिनैसिम 20-22 बोसोराव बोसोर मोनफ्रोमबो दैया जोंखौ जाख्लालांबाय थायो बे एरियायाव गोबां मानसिया हा जाख्लालांजोब्बाय खिन्थु बुंनो गोनां जागोन जोङो दायो बिटिआर सरकार थानायनि थाखाय जों माखासे सुबिदाखौ मोननो हादों खिन्थु थांनाय बे 17 बोसोराव जोंनि बे इसिबां एरिया गिदिर जोंनि बे एरिया दिनैसिम हा जाख्लालांबाय खुनु बिसोरो जोंनो अनसुंथाइ होफैयामोन जों मा हालोदाव दंमोन बिथांमोना खबर लाफैयामोन आरो माबायदि जोंखौ प्रटेक्सन होयोमोन बिथांमोना जेबो जोंखौ माने थाल लायामोन आरो दा बिनि थाखाय जों बहुद हुमखिन जायोमोन आरो माने उसुबिदायाव गोलैनानै थायोमोन थ' जों बाख्नायनांगोन दिनै बिटिआर सरकार जानाय लोगो लोगोनो जोंनि माखासे बेयाव जिबायदि बिटिआर सरकारा आसनि लादों दा सुपार 50 नङा होमबा इयुथफोरनि थाखाय मोजां मोनसे मेसेज होदों आरो दा जानानै सिमाबो बारायनो थांगासिनो नङा होमबा जोबोद गोजोनथाव बाथ्रा थांनाय बै समावथ' सरकारफ्रा बेफोरबायदि खुनु इनिसियेटिभ जों लानाय नुवाखैमोन आरो सिमा बारायनायनि खोथाखौनो होन नङा होमबा इयुथखौ माबायदि लामायाव दैदेनलांनांगौ बिनि खोथाखौनो होन आरो दायो मा होनगोन गोबां बिदिनो आसनि जा सोदों बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा दा जों बिराद गोजोननाय मोन्दों आरो सोरनि आखाइनिफ्राय नोंथांमोना बे पाट्टाखौ दा जों पाट्टा मोननाया जाहैबाय जोंहा फेरेंगा सार दा फेरेंगा सारखौबो जों बाख्नायनांगोन बिथाङा जोबोद माने हानि पाट्टा दा जोंनि गेजेराव होगासिनो आरो जों मोननो हाबाय दिनै जों टाइटेल लेन्ड मोनबाय लेन्ड हल्डिं मोनबाय आरो जोंहा दायो मोनसे सिस्टेम जोंहा रेभिनिउ थांनांगौ जा दा रेभिनिउ थांनांगौखौ जाहाथे जोंहा फेरेंगा सारा आरो प्रमद सारा थाबैनो खालामना होगोन आं बेखौ आसा खालामो आरो मा होनगोन दायो जोङो बै समाव थांनाय 2016-17नि न'फोरखौनो जोंनो होआमोन जोङो दायो बिटिआर गभर्नमेन्ट फैनानै जोङो रेसन कार्ड जोंनाव गैयामोन जब कार्ड जोंनाव गैयामोन नङा होमबा आरो जोंहा मा होनो PMYG न' फैनाय बुस्थुखौनो जों मोननो थाङाखैमोन आरो दा बिटिआर सरकार फैनाय लोगो लोगोनो जों PMY न' मोन्दों लेट्रिन मोन्दों अरुनदय मोननो हाबाय रेसन कार्ड मोननो हाबाय दा बेयाव जोङो मिनिमाम 700 प्लास जों रेसन कार्ड मोननो हाबाय आरो बे एरियायाव
दा गोबां मानसिफ्रानो जोंखौ माने प्रमद बर' सारखौ बाख्नायदों दा गोबां मानसिनो माने बिदिनो सोरबा लोमजानायनि अनसुंथाइ होनाय नङा होमबा सोरबा फरायनो हायैखौ अनसुंथाइ होनाय बेफोरबायदिनो मोजां मोजां माने जोंनो सहाय होदों आरो दायो दा मा होनगोन नोंथांमोना बे लामाखौ नुदोंना बे लामाया जाहैबाय बहुद गोबाव जाबाय हादान जाजेननायनिफ्रायनो बे लामाया दा बे लामाखौ सानसेखालि आंनो आफादगिरिमोन दरबा गामिनि दा आफादगिरि जानायाव आङो बे लामानि थाखाय सरन बर'नाव आं फैसा बिदोंमोन सरन बर'नाव फैसा बिनायाव मात्र बेयाव जोंना 7था गामि जों मिनिमाम बै सेन्टारनिफ्राय ओरैजाय मथा मथि हमना ला 1500 मिटारसो गोलाव लामा बे लामानि थाखाय अनसुंथाइ बिनायखौनो बिथाङा जोंनो अनलि 15,000 फैसा हरदों दै 15,000 जोंनो फैसा हरबाय 15,000 थोआ आजिखालिथ' दामफोरखौ मिथिखाबाय आरो जोंहा दंमोन बेयाव MCLA जोंहा सेन्डि बे एसे गोलाव 1500 लामाखौ अनलि 5,000 फैसा हरदों बियो बे 5,000 जों 1500 लामाखौ खोनो हायो नामा फाग्ला बिदि जायाना ओमफ्राय जोङो बे 5,000 फैसाखौ जोङो असलमन मोननाय जों हैफिननाय जादों आरो बेनो 5,000 थाखाय जों माने बरम लानो होननानै दा लिडारफोरखौसो जादों होननानै बुङोना पाब्लिकफ्राबो ओमफ्राय जों 5,000 फैसा हैफिननायखौ बिथाङा लाफिनगारबाय आरो ओमफ्राय बेफोरबायदि जुदि 5,000ल' जुदि रायजोनो जुदि अनसुंथाइ हरनो हायोबा होमबा बे समाजनि थाखाय मा मावगोन नङा होमबा ओरैनोथ' जोंनि समाजा ओरैबायदि खैफोदाव दंखायो लामा थिग नङा दालां थिग नङा खिन्थु बाख्नायनांगोन बिटिआर गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जोंना बे लामायाबो जाबाय नङा होमबा दालां बेयाव बेसेबांबा गिदिर मावबाय आरो बोसोर मोनफ्रोमबो जा बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनो बोसोराव जिसिपि नङा LNT जोंनाथ' दै दंखायो दैयाथ' जोंना बे जिंगा बिल हिसाबै बयबो मिथिखायो फाग्ला दैमा दङ फासनि दैमा दङ बोथिया दैमा दङ बे दैमाखौ बोसोर मोनफ्रोमबो जोंनो LNT आरो जिसिपि हरनानै दैमानि प्रटेक्सनफोरखौ जोंनो माने मावनो थाखाय सुबिदा होयो आरो फैसा लायालासिनो दान होयो आरो जा फेरेंगा सार होयो आरो गबिन्द सार होयो दा बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव जों बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हादों आरो आथिखालनि नाथाय नोंथांमोननि बे हा पाट्टा होनायखौ नंखाय होनना बुंदों माखासे दैदेनगिरिफ्रा नंगौना बे जा मानसि फाव जागोन बेयो जों जथेस्थ' जोङो मावनानै मोनबाय नङा होमबा जथेस्थ' मानसियानो मोनबाय रावबो मोनाखै आरो रावबो मोनाखै होनना बुंनो हाया बेयाव आरो रावबो थालांखायाखै सब मोनजोबदों जोङो बिलकुल जों एखेबारे बिन्दास दिनै 50-60 बोसोर जानाया मोनाखै बिटिआर गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जों 3 बोसोराव बेखिनि खामानि हानि पाट्टा मोन्दों जों लेंहरदि मोन्दों जों जोबोद गोजोननाय मोन्दों हानि पाट्टा खाजोना रसिद गैयालासिनो बाखि खामानि मावनो हायामोन दिनै जों खाजोना रसिद दिनै आखायाव दङ हानि टाइटेलनि दिनाव दं हानि पाट्टा जों दं जथेस्थ' खामानि मावनो हायो दायो आथिखालनि प्रमद बर'नि लानाय इनिसियेटिभ लानाय सुपार 50 नोंथांमोननि एरियानिफ्राय सायख'जानो हादों हायाखै जोंनिफ्राय नै दायो गोदान हिसाबै एसे माबा जानानै दंथ'यो निस्सय जोंनिफ्रायबो थांगोन आरो बिथाङा जोंनिफ्रायबो मोनसे सिन्था खालामगोन आरो आं बेखौ सानो आरो निश्चय बे समाव जों लामायाव लोगो मोननाय सासे आदानिफ्राय मिन्थिना मोनबाय जे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिथांमोननि आखाइनिफ्रायनो बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्रायनो मोन्दों ना मोन्दों बेबायदिनो जों आरोबाव बिटिआरनि मोनफ्रोमबो ओनसोलाव हायाब्लाबो गासै 40निफ्राय 50,000 हानि पाट्टा होनायखौ जों नोंथांमोननो दिन्थिनो हायाब्लाबो नाथाय मोनफ्रोमबो जिल्लायाव थांना बेबायदिनो जों आस्राबारियावहा जेरैबायदि लाफैदों बेबायदि जों मोनफ्रोमबो ओनसोलाव लानो थांगोन बे समाव जों आस्राबारिनि मोनसे न'खराव फैदों बे समावहा नोंथाङा बे न'खरनि बिगोमा नामा औ मा मुं नोंथांनि मुङा आंनि मुङा लेबेन बसुमतारी बे आस्राबारिनिनो मोनसे न'खर बिथाङा बेयावहानो संसार जागासिनो दं बिथांनि मुङा लेबेन बसुमतारीनो थारैनो बिथांमोना आथिखालनि बिटिआर सरकारा हा पाट्टा रानदों होनना बुंदों बिथाङा मोन्दों ना मोनाखै जों बेखौ मिथिगौ नोंथांमोना बे हानि पाट्टा मोन्दों ना जोंथ' हानि पाट्टाखौ दा मोननाय जाबाय गोदान सरकाराव जों गोदो बिपिएफनि आमोलाव जोङो हाजारसे जुजिदोंबाबो जों मोनाखैमोन ओमफ्राय जों दा बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जों मोनबाय दानि माने जोंहा गोदान सरकार इउपिएल बिटिआर सरकारा माने जोंनो होनाय जाबाय आरो बे समाव गोबां माने माखासे अपोजिसन पार्टिफोरा बुंदों जे बिटिआर सरकारा हानि पाट्टा रानाखै होनना बुंदों नंगौना बेखौथ' जोङो बेथ' साननो गोनां जोंथ' दा बिटिआर सरकारावसो जों मोननाय जादों बेथ' बेलेगफ्रा फान्दायनो हागौ नाथाय जों मोननाया बिटिआर सरकाराव मोननाय जादों आरो बे लेखाखौ बेसेबांसो बोसोर बेयाव रायजो जादोंमोन बाव आङो 2001 आव फैदोंमोन 2001निफ्राय बेसेबां सनाव दा आङो दिनैसिम दाथ' थिन हाबबाय दा खमावबो जोङो 22-21 बोसोरसो जाबाय आरो बाव 22-21 बोसोरनि उनाव मोनदों औ दा जोङो मोननाय जाहैबाय नैबाव दा जोंहा 2000 माने माबायाव 21 आव मोननाय जादों सोरनि आखाइनिफ्राय मोन्दोंमोन बेखौ जोङो माने जोंहा प्रमद आरो जोंहा बे रनजित बसुमतारीनिफ्राय जों मोननाय जादों माने बिथांमोना जोंहा आस्राबारियाव फैनानै रानना होफैदों बाव जों मोननाय जादों
निश्चय बे समाव नोंथांमोना मिथिबाय आस्राबारिनिनो गोबां न'खरा बेबायदि आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय आरो बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि आखाइनिफ्रायनो बिथाङा बे फोरमान बिलाइखौ मोननो हादों होननानै बुंदों। केमेरा पार्सना बे समावहा दिन्थिनो थाखाय आं खावलायदों। मानो होनबा बेनो जाबाय बिटिआर आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा राननानै होनाय हानि पाट्टा। मानो होनब्ला बे समाव गोबां राजखान्थिनि मेल मिथिङाव माखासे राजखान्थिगिरि दैदेनगिरि बिथांमोना फोरमायदो दे प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार दासिमबो हा पाट्टा राननाय जायाखै होननानै। नाथाय जों दिनै बेखायनो जोङो उनसंनो थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे हाबाफारि लादों जे आथिखालनि बिटिआर सरकारा थारैनो हा पाट्टा रानना होदोंना होआखै। थिग बेबायदि दिनै लेबेन बसुमतारी बिथाङाबो हानि पाट्टाखौ 22 बोसोरनि संसार जानायनि उनाव थांनाय गोलाव समा गोबां सरकारफोरा फैदों, गोबां सरकारफोरा थांदों, नाथाय बिथांमोननियावहा नाजासेयावबो बे पाट्टाखौ मोननो हायाखै होननानै बिथांमोना फोरमायदों लेबेन बसुमतारी बिथाङा। थिग बेबायदिनो थांनाय 1 बोसोरसोनि गेजेरावसो माने बेखौ बिटिआर सरकार फैनायनि उनावहा हानि पाट्टा मोनदों होनना बुंदों। थिग बेबायदिनो जों आरोबाव जों गोबां बेफोरबायदि ओनसोलाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव हा होनायखौ लानानै हा होदोंना होमाराखै थारैनो बेखौ लानानै जों उनसंगोन। बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एनलाइन, अरा, भेरना, आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।